खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ क'क्राझाराव दुंहाव थासारि आरएनबी सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबफानो नाजानायनि हेंथायै क'क्राझार सहरनि फार्मासिस्टफोरा खुद्रिसारदों। थांनाय 1954 मायथाइयाव गेदेमा रुपनाथ ब्रह्मनि मुङै गायसनजानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिखौ बोखारनानै क'क्राझार सहरनि साहा फारसे बेसरगावआव गोदानै लुफुंनाय क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनाय जासिगोन। बे बिथांखिखौनो लानानै ओनसोलनि रायजो सानसुमै सुबुंफोर आरो फार्मासिस्टफोरा गोजोननाय मोनाखै, जायनि थाखाय बिनि सायाव हेंथा खालामनानै देहा फाहामसालिनि लांगोनायाव धरना होयो। बर'नि सासे मुंदांखा देंखोगिरिखौ मोनसे प्रग्रामाव गेदेर अपमान खालामदों। बर'नि मुंदांखा देंखोगिरि नयन बरगयारिखौ चिरां जिल्लानि आइ रिभार दमासि फेस्टिभेल फांसनाव मेथाइ रोजाबनाय समाव सोरबा साहित्य मोसाग्रा दुथां आरो अगियानि सुबुङा बथलजों खुबैहरदों। बे जाथायनि उनाव देंखोगिरि नयन बरगयारिया मेथाइ खननाय एबा सुजुनाय प्रग्राम गानायखौ गारनाय जासिगोन होनना जौस्राङाव फोसावो। क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। बिनि थाखाय बेबस्था खालामनाय जागोन। मेडिकेल कलेजाव गासै सुबिदायानो थागोन। मेडिकेल कलेज आरो टाउना बारा गोजान जानाय नङा। टाउननि थाखायबो माबा मोनसे बेबस्था जागोन। बेखौ जों सावरायगासिनो। गिबि मन्थ्रियाबो बुंगासिनो बियो मोनसे वेलनेस सेन्टार जेराव टाउननि मानसिया असुबिदा जाया। बेबादि बेबस्थाखौ बेयाव खालामनाय जागोन। नाथाय मेडिकेल कलेजनि क्लासखौ जागायनांगौआ गोनांथार जादों। बेबायदि अनुस्थान जों मोनदों। बियो जोंनि थाखाय जोबोद गेदेर बाथ्रा। सोरबा सासेया मोनफा मोननै माबा इस्युखौ लानानै बांद्राय प्रायरिटि लानाङा, मानोना मेडिकेल कलेजआ फैनाय लोगो लोगो गासै ओनसोलानो बेनि मुलाम्फाखौ मोनगोन। फरायसाफोराबो फरायनो खाबु मोननायजों लोगोसे बेरामिफोरा गासिबो रोखोमनि सुबिदा मोनगोन। बेनिखायनो बेखौ गिबियावनो जागायनो हो। क'क्राझारनि आरएनबिआ गोलाव बोसोरनिफ्रायनो दंमोन। बियो थालांखागोन। बेयाव जेबो असुबिदा जानाय नङा होनना। क'क्राझार सहरनि साहा फारसे थानाय बेसरगावआव गोदानै लुफुंनाय क'क्राझार मेडिकेल कलेजनि गेटआव बर' रावजों लिरालासे इंराजि आरो असमिया रावजों लिरनाय साइनबर्डखौ लानानै ससियेल मिडियायाव रायजो राजाफोरजों गोबां सावरायजागासिनो थानाय समावनो एबसुआ साइनबर्डखौ थांनानै बोख्लायहैदों। क'क्राझार जिल्ला एबसु आरो नर्थ क'क्राझार दख'रा एबसु जथायै थांनानै थांनाय मोनाबिलि समाव क'क्राझार मेडिकेल कलेजनि इंराजि आरो असमियानि हांखोजों लिरजानाय साइनबर्डखौ बोख्लायहैयो। क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायनि सायाव हेंथा खालामनानै बनसुआ क'क्राझार चिल्ड्रेन पार्कखौ खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव एपिसिसिनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारियाबो बाहागो लानानै दानि इउपिपिएल सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारियो। थांनाय बाराव रुपनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिनो नागिरदोंमोन। बेयावनो रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ नागिरब्लाबो मोनासै, गोमानानै थादों। नागिरनानै मोनो, गोदानै बिल्डिं लुफुंनायाव बस्थाजोंसो खाफबनानै दोनबाय। प्रमद बर'नि आखला मा? प्रमद बर'आ गावल' गेदेर मानसि सानो नामा? आं बुजिनो हायासै प्रमद बर'नि आखला मा? एफा गेदेर बर'जों सनमान होजानाय बिथांनि नामकरनाव आरएनबी सिभिल हस्पिटाल लुदों। इउपिपिएल सरकारा रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बोखारबाय आरो आरएनबी सिभिल हस्पिटालखौबो बोखारना बहाबा लांसिगोन। प्रमद बर'आ गावनो डक्टर इन्जिनियार, गावनो आइएएस अफिसार। प्रमद बर'आ गावनो गासिबो। सोरबा गेदेर मानसिनाव एडभाइस लानो थिनब्लाबो लाया, गावनो गोरोंजोबखा। प्रमद बर'आल' गोरों नामा? लासिसिं बियोबो पास जायाखैनो। पिइउल' पास जादों होनना खोनादों। बियो रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बोखारबाय, आरएनबी सिभिल हस्पिटालखौबो बोखारबाय। जोबनायाव गुवाहाटीनि आइएसबिटिखौबो बोखारनो हागौ, सोलायनो हागौ। जोबनायाव बड'फानि मुर्तिखौ बोख्लायनानै प्रमद बर'नि मुर्तिखौ होगोन बियो गावनो। इउपिपिएल मानि ओरखाव प्रमद प्राइभेट लिमिटेड। रावनावबो सोङा बिसोरो गावनि गोसो बायदि मावो। जायखौ इउजिया होनबाय बिनो जागोन आरो जायखौ प्रमदा होनबाय बिनो जागोन होनना। बावैसो सिगां जालांनाय बर' सावथुननि बान्था राननाय हाबाफारिखौ लाना फावखुंग्रि आरो सावथुन दिथागिरि रजनी बसुमतारीनि गोख्रों अजद। बर' फिल्म एवार्ड्सनि बागै गांसे गेवलां लाइजाम रजनी बसुमतारीनिफ्राय। जोलै दा सिट बर' सावथुना बेस्ट डिरेक्सन केटेगरियाव जुरि मेम्बारफोरजों सायख'जादोंमोन। बे बान्था राननाय हाबाफारियाव आलासि महरै लिंहरजानाय बर'नि मुंदांखा सानै सुबुंनि सिगाङाव जुरिनिनो सानै मेम्बारफोरा फोरमायो दि
जोलैया बेस्ट डिरेक्शननि बान्थानि थाखाय सायख'जाखादोंमोन। जेब्ला गुबुन मोनसे सावथुननोसो बे बान्थाखौ होनाय जायो, बिथांमोनाबो गोमोयो। बबे स्टेट्सआव सोर 2 नम्बरि खालामनानै सावथुननि मुंखौ सोलायखो बेखौ बिथांमोनाबो सानना मोनै जायो होनना मोनसे गोलाव पस्टनि गेजेरजों फोरमायो आरो गोबां सोंथि खालामो पस्टनि गेजेरजों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।